ओइ केरानि बाबु मानि इसिबां गोलाव लाइन बेलाय दैबानानि ना न' सावजानायनि रेसन रानदोंब्रा माथो खोनायालै ओइ केरानि बाबु मा बाथि मानसि नोंलाय मोरला बाथा थां थां लाइनाव थां बै लाइनखौ नुवाखै नोङो लाइनखौ नुवाखै लाइनाव गसंहाय खामानि मावनायखौ बागदावहोयो बाराबानो खुरियाव दोनहरजागोनबो सिनायाखै नों आं सोर नोंखौलाय मा सिनायनांगौ सिनायाखैबा आंखौनो सिनायनानै ला बाराब्ला नोंनि बहि खाथा कागज गासिबो खावनानै अराव सावहैजोबगोन मिथिबाय ओइ नों आंखौ सिनाय माराखै आं सिनायाखै नोंखौ सिनाय माराखैथ' नोंबो आंखौ सिनायाखै नों सोर नोंलाय मा मुं आंनि मुङा राजा सिखाव माने सिखाव राजा आरो बिदि दिनै पुलिसफ्रा आंखौ खिथु होसोनानै सानफ्रामबो नागिरबाबो जेबो फात्ताखौनो मोनाखै आरो नोंलाय नंखाय खेरानिसो नायलाय नोंनि खाथायाव आंनि नामा दं नामा नाय र' नायनि आं आरे माबोरै जाखो बेथ' दिनै थैनाङामोन जमराजाया गोरोन्थि मावबाय महाराजाखौसो लाबोनांगौमोन ओइ नोंथ' दिनै थैथ'नाङामोन आं थैबाय नों थैबाय बै बन्दा खानाय गोलावआनो आंखौ हमना लाना फैदों थु बेनाव सोंहैनि बेखौ जौआनो खालामदों साला जौ दं नामा मा जादों बेयाव जमराजानि बार्डे सार मा जाखो सार नोंथाङा बै बिटिसिआव थानाय महाराजाखौसो लाबोनांगौमोन नोंथाङा बे सिखाव राजाखौसो लाबोग्रोबाय चित्र जि जाबायसै बेखौ गाबोन बेबस्था लासिगोन बिदिजों बोरै जानो आंलाय बेयाव नोंसोरजों मा खालामबाय थानो आंहा क्वार्टार थाबोदों लोंनो मोसौ जोंनियावबो दङ मा लोंनो नोंलाय गेलाबो दङ गोजाबो दङ माइब्रानि दं माइब्राखौलाय मा सिन्था खालामदों दं ओइ फंबाय नों सिन्था दाखालाम गासिबो लायनो हरजोबगोन आङो दिनै आंनि बार्डे ना नों बहाय थाथ'बाय थाल' मालदांफारायाव लायनो हरगासिनो मालदांफारानि जौखौलाय मा लोंनोब्रा लोङा बुगावसो जाजोब्बाय मालदांफारानि जौ लोङै मा मोदोम बुलाबायनो बुवा जोंथ' बेखौनो गोथाव होननानै लोंगासिनो दङ ओइ दुद नों मोनसे खामानि माव नोङो बे चित्रनि गारिखौ लानानै मालदांफारायाव जौ लाना फैथां जागोन दे फै बेन्दि सार बिसोर सालायनो रोङो ना रोङा रोङो नोंसोर मोजाङै सालायलां दे बेन्दि बे मा गामिलाय मा बे बांगाल गामिसो बेयाव लकेल जौ मोननाय नङा बेनो ओइ मालदांफारा या ओ मालदांफारा बादै लावदां गिदिर नङा बावनो गोनलै बावनो मोनगोन जौ बिदिया ओइ मनिसफोरा दंना गैयाब्रा न'आवलाय ओंखारबो आयौ माबायदि मानसिसो बिसोरलाय मा गुन गोनांलाय जौ दं नोंसिनाव जौ दं औ थांलायदो माबार आरो गेलानसे माबार सोनानै हर जोंनो एकदम सोरगोफुरियाव लांनानै हैथारनांगौ दिनै जमराजानि बार्डे दङ Cheers. Malah bilek. Saharan aeroplane. Salah kutta Sahara India. बे चित्रगुप्तनि बाइकआ एर'प्लेन बायदि खारनो हाया नामा ब्रा होखावगासिनो दं नुवाखै नामा नुवा नामा बिसोरलाय साला सुवारफ्रा साला जिउआ हले मोजांथारमोन मोनसिगोन ना नन्दि नैलाय माला मोनलोंबावगोनब्रा थांनो हाथारला मोनला मोनफैगोन सनानि नामाब्रा गदायालाय जानला मोनला दांनालाय मानो दांनो आं बुंदा खालामलै दांजागोनबो आंजों सनानि गदाजों दलथा मोनगोनबो सारा रागा जोंदों नंगौ नामा सार नै जौखौ गेलानसे लानानै फैखाबाय दोन गांहाबथारना फैदों नामाब्रा मानसियालाय हेलौ इन्द्र भाई सालथाय मा खौरां आंनि बार्डेआव नोंथांनि अप्सराफोरखौ इमिडियेटलि आंनि नैबे दरबाराव फाथायहर सिन्था दाखालाम सालथे दोनबाय जागोन मा मेम्बार फाथायहर नै जानसि दंसै दानो मोनहैगोन बिसोरो दे होमब्लालाय दोनबाय
होद मथ'फुरिनि मानसिया रायख' नामाब्रा लु सार आंनोबो मोद्ला मोद्लिब्रा बेलाय दलद थानायखौ मिथिया नामा बेखौ थिनहरफिननाया गाहाम जासिगोनलै दासो एसे मेग्रोमदों जोंनि बिटिसिनि सिख्लाफोरखौ दासो गोसोखांहांदों नोंसोरनाव खालि मोदायजोंल' दङ ओइ सिखाव बिटिसिआव बिराद मोजां मोजां सिख्लाफोर दंना नांगौ नामा नांगौ पाम्पुलि संगिना एक्ट्रिस सोर साबसिन जागोनब्रा सारजों गोरोबनाय दं सासे मा नाम बिलाय दांखोलोदो सावलुन बावलुनब्रा नोंलाय मटिथार नामा दलद थानबा थालै दलद दलद लोंनोबा लों नङाबा दांजागोनबो आंजों आंनो जाखांहांदोंसैलाय नै दलथा सारा लोंबा आरो बांसिन गाज्रि मद बिरा दं नङा आं एसे गोबाव जानानै दासिमबो सारनि हिन्जाव नुयैखायसो हिन्जाव नांगौबा समायगोन होनना बुंदों आङो सारहा मेदाम गैया नामा मानो नांगौ उन्दुराव दं नारायण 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 खुलुमबाय सार नारद भाई माबालै सार मा जाखो आं नैबेखौ दामनो बाथारबाय मा जालायखो बेलाय आंनो इलेक्ट्रिक गिटार सोनांसिगौ उनाव बेबस्था खालामगोन दे आं आच्छा माबा मोनसे सार मा बेलाय आंनि मुंखौ लायै लायै मानसिफ्रा गाज्रियै इउज खालामबाय दं आं नामखौबो सोलायनोसै आं बेखौ पुन्जिखा नायनानै मालाबा सोलायना होसिगोन दे बिटिसि अफिसाव नारायण नाम लानानै गाज्रि गाज्रि खामानि मावबाय दं आरो सिमला बाजाराव सासे नारायण मुंनि कंक्रिट इन्डास्ट्रिनि सासे माहाजोना लुहानि जायगायाव औवाखौनो मारिनानै खुन्था बानायगासिनो दं बिनिखायनो आं नामखौ सोलायनोसै दे जागोन दे आं पुन्जिखा नायग्रोनो दामदो बुरबक साला नारायण फंसल लंपट दाम जोंनि मोदाय रायजोनि लेडिस एन्ड जेन्टलमेन नोंथांमोन दिनै नैबे आंनि बार्डेयाव बिथां नारद मुनिखौ दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायनाय जाबाय बरिया नारद भाई सारनि हाथायखौ नायनाय सारनिखौ मनजनि बेदर जायै जायै सारनि हाथाया गोसोम जालांबाय सारा रायख' नारद भाई नारद भाई नारद भाई नारद महादेव नोंनि बे गोरनानै जिबौआलाय मा खालामबावनो हजों मनज मायाफोरा जिबौखौ जेबो खेरायला जिबौआ खार एके 47 गोरनायाव आलायनानै ला अब्लासो सारखौ मानिगोन दिनै बिथां सारनि बार्थडे दंमोन साथामल' फेसरि गाहायाव नाहै नरकफुरिया मालाय गुसुं गुसुं गाननानै बेसे सिख्लाफोरा रंजादों बोरो साफा सिख्लाफोरा आयलालाय हुइलालाय मोसादों जोंनि बे फुरियाव मा दं खुगा हमथाना बाथ्रा बुं मा हमथानो एके 47 ला गोरनायाव आलायना सार महादेव माब्ला सफैनाय सार नों बारद्रायबाय निमाहा हो सार जौ लोंदों नोंनि गिटारा बोरै आंनि गिटारा जायगायावनोथ' दंमोन सार नायगिरै जागोन सार माथो जमरा जासोलाय मध्यपुरियाव थाङै थाङै जौ लोंनानै फैनो नाङै मानसिफोरखौबो लाबोग्रा नों बिदिसो जानानै दं बांद्राय गरम जायोब्ला बिब्दिनो जायो महादेव सार नोंथाङा माला फैखो नोंनि गथाया बोरै आंनि गथायाथ' बेयावनो दंमोन सार बेयावनो दंमोन आं गथा नागिरखा नागिरगोन सार नागिरगोन बेयावनो बहाबा दंमोन चित्र
सार खुलुमबाय महादेव सार नमस्कार होलाय आंनो हिनजाव नांगौलाय महादेव आंनो हिनजाव नांगौ सार निमाहा होदो सार लाजिनाय मोनाखै जम राजानि बाथियाव बेबायदि जौ लोङै लोङै उतफात खालामना दिन्थिनो नोंसोरो सोरगोफुरियाव थानो समाया नोंसोर मर्थपुरियाव थां सार निमाहा होदो सार बे खेबसेनि थाखाय आं नोंखौ निमाहा होबाय आरो नोंनि हाबानि खोथा बे दाननि थाखाय नों 100 बोसोरनि उनावसो हाबा लानो हासिगोन सार जासिगोन सार सार मोनाखिसै सार मोनाखिसै नोंनालाय गदाया मोनथ'वाखै सार नागिरनानै बहा मोनो नोंसोरलाय दा नोंसोर सानैबो थां मर्थपुरियाव नागिरै जुदि बै गदाखौ मोना नोंसोर सोरगोफुरियाव जायगा गैला सार बिदि दामुंथार सार आरो बै जिनिसखौ नागिरनो थाखाय आं नोंसोरनो दानसे सम होनाय जाबाय आरो लाबोनो हायाब्ला बे सोरगोफुरियाव नोंसोरा जायगा गैलिया मिथिबाय सार नारद भाई जाला जाबाय गासैखौबो नोंसोरनो खालामजोब्बाय नारायण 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 बुरबक सेस्ता बे नोंनि आखाइलाय मा जाखो हुदा दंलै आंहा गदा लानायनि बिटिसिआ अबेथिं दं नाहरनायसाय मोनथारनोसै गाहायनियानो बेनो बै बिटिसिआ गावदांदाङा बरिया बिटिसि आच्छा सार उम नोंनि गदायाथ' जोबोद गिलिरमोन नोंनि गदाखौ रावबो थिखांनो हायामोन बर'लेण्डनि बै बिथां गान्दा खुंगुराल'सो दिखांनो हायोमोन बै सिखावनि राजायालाय बोरै खावनानै लांनोमोनखौ जाम्बा नों बेफोरखौ मिथिया बे आत्मा जाबायमोन ना बुथारफ्रांनानै लाना फैदोंना आं आच्छा, बेखौ आत्माखाय औ हनै मोनबायानो थ' ओंखारदोनि बेयाव ओंखारदो नै बैयावनो बेनो ओंखारदो बारजोंदो अ मा एसे गुसु मोनलायदोंलाय मुनुसफोरनि हादोरावलाय थान्दा मोनलायदों माथो समायना निजोमबा नंगौ जायगायाथ' एसे थान्दा आं फन थान्दायानो हरनि र' नांदों हेल' चित्रगु नोंलाय सोर आं नारद जों मोनफैबाय बर' रायजोआवनो मोनफैदों बा मा एसे गुसु थान्दालै मुनुसफोरनि हादोरालाय जोबोद मोजां बर'फोरनियाव मोनसे जोबोद गिदिर मेल जादों बा साफा मोसादों बे बड'लेण्डआव अभिजित मोनफैगोन अभिजितमोन मोसाग्राफ्रा बा बोखोसो गानलायदों नंगौ आरो बिग्राय आरो गौतममोनखौबो लाबोगोननो गैयालाय बिसोरना फ्रिसोनो बर'फ्रा फ्रि गाना नांगौनो औ बा मालाय बिसोरनिया अभिजित आरो बै देबजितमोननिया सासेयावनो 20 लाखनो बर'नि खाथियाव मथा मथि जाथोंलाय बिसोरनो जाथों मालाय बर'फोरनोबो एसे होयोबा मोजां जायोना रानलायना जानांगौ सारा दंना सारनो होलाय सारजों रायलायनो नो सारनो रायलायनो अ चित्रगुप हेल' चित्र मा खौरां ओइ सार बै क'क्राझारनि माबा बै खारगावनि बे फामफुलि आरो बै संगिनामोनखौ मोसानो फोरोंग्रा मा होनो बेखौ करिय'ग्राफार ना मा होनो इंराजियाव बे जयफल ब्रह्मआथ' दिनै थैनो गोनांमोन सार बिथांखौ मा खालामनाया गाहाम सार बे जयफल ब्रह्मनिया करिय'ग्राफार ना औ बेखौ दोनथ'बाय आङो थाथ'थोंसै आं बे आंनि समस्याखौ फोजोबग्रोनोसै नंगौ नामा बे आंनि गदाखौ नागिरग्रोथारनोसै सिन्था दाखालामदो जागोन दे बियो आच्छा दे जागोन सार ओइ नों मोनसे खामानि मावनायसाय आंना उदैया माबा ख्रेब मोनगासिनो दंथारो नों अमृत फाथायहरदो आंनो सम्भब सार मर्थपुरियाव अमृत फाथायहरनो हानाय नङा अमृत हरोब्ला मनुष्यफोरा अमर जाजोबगोन थैनो रोंनाय नङा नंगौ नामा बिदिबालाय मा खालामनांगौ जाखांलाय सार मोनसे बाथ्रा नोंसोर बे मनुष्यफोरनि आदारखौनो जाबाय था नङाब्ला उदै ख्रेब साबाय थागोन जागोन दे आरो मोनसे खोथा सार जोंहा बसआ नोंसोरखौ खबर लागासिनो दङ बसखौ नों थिग खालामना दोन एसे थगाय थसि दोनलाबाय थेंक इउ आं नै दा माबा नायबावनि सार बे बिटिसिआव माबा बर' सिनेमा दिहुनबाय दं सार माबा हाफेन गानलायनाय नंगौ नामा सार आच्छा सार सार नै आं माबा लेपटपाव माबा सिनेमा नायगासिनो दं मर्थपुरिनि बर' सिनेमा माबा फैला मेन्देलानिनो सार दोनबाय बेयाव जिरायनो दसे जागोन नारायण वा मुनुसफोरालाय मासे फालोलाय बेवहाय लाहाय सोरनिबा बार्थडेफोरसो जादों दालाय जानो हागौ बै सिखावनि राजायाबो बेवहायनो फैनो हागौ थानो हागौ दे एसे नायना फैनाया मोजां नारायण लोगो मोनथारगोन थ'